मिनो आनि आं थांना फुरु केबोता काबि लामारि मे मातो tamu ama फुमनि मोनै मुं Asun riba biang asun. kon ang bercakap berom saja ang napuru kebuta kabi lamari mina ani खा दुख नांगौ खा खामानि को चिनि खरकसा आरो नि साजला खरकसा कुमाजाव खा मिया फुं आइजुगो बो बाइक चालुगै बिनि कम्पानी ओ थांजानि ओ बाइक एक्सिडेंट गै बो बिनि लागमा आरि खा बो बेंगालुरु काइसा कम्पानी ओ जब खाइ दंमानि ताइ आमो हाइ खाइनो बेंगालुरु नि जे चिनि बेंगालुरु तिप्रासा टीम नि होइते जे टीम रक दंनाय रक चिनि ताकुकजन देबरमा ताइ दिनेश देबरमानि सिंथि खायै गरगानो साहरका जे थाङै बाइक इसा रिसिभ खालायदि नरम एरिया नि बरक बाहनै त्रिपुरानि हास्तेनि बरक नै हाइ हनै तिनि चंगर अनुकुति डिस्ट्रिक्ट खबजागो बंनि आमपारा हिंगे गोलकपुर उरां बस्ती और जों चिनि कमलपुर नि इंगै आनि खुवाइ पलिटिकल डिस्ट्रिक्ट नि पपम देबरमा सेक्रेटारि ताइ आं खरकसा मेरि देबरमा आं दिनै अरब फैमानसा आबुनि बागै बेलेखना खा खामो बंनि नब नखुनि बगरम तामो कक सावै जों कक जारे गलांखा जों अब सालायका कम्पानी नि होइते जे बरम इन्सुरेन्स कभारेज होनाय आबर बेबाग रिजाकनाय ताइ आयं नि होइते जे सामुं जरातुइ बरम नि कन्डुलेन्स जरातुइ जे नांमाने जरातुइ रांखौ पैसा कम्पानी नि जों बानाय हिनै दिनै जों खबर मानखा ताबुकनो लास जों रिसिभ खालायबाय द्रब ताबुकनो अरब कुथि सपायो जे थुइनायनि मुं ले तामं था गिजा सायखनो जे थुइनायनि बुमुं खा पिजु उरां ताइ बेनि बिहिगनि मुं बिनि बिहिगनि बुमुं बखरकसा खरियां मबाइल मानाय नेनदिन पुइरियां रियां बिनि बिहिगनि बुमुं बिनि बुमा हिंगाय दारलं बुखारियां नेनदिन पुइरियां बिनि बिहिग ओमफ्राय आबुनि बागैनो जों दिनै अर बाल बाक्सा खालायै बरमनि जाति गोष्ठी रकबो जों मालाय फैमानखा जतन खा खामलायजा खा दुखु नांलायजा बरमनो बाहायग्लेसे बासिरो खालायमाननाय आब ताइचिनि अ एरियानि जे एमडीसी धीरेन्द्र देबरमा बनब कयमुं तंनाय बब सपायनाय सानै सातानो बिसिमो तिनि इन्डिजिनास डे नि बागै तिनि बरक अर सपायमानदिया खना इया खाबा सनै फायै अ नग नुखुनि बरकनो खाकसांमारि फायनाय ताइ शान्तनारि फायनाय हास्तेनि तो कुबां मानो बेंगालुरु थाङै सामुखाय दंलाय बरंले ताम कक जाना मुसुं आबुनि बागैनो चिनि अ हास्तेनि तिप्रा हास्तेनि जे थाङै सामुं ताङै जानाय रंनो अबनो कक जाना मुसुंगो जों चिनि हाव तंतुति फानो चिनि थांनानै लामा कुरिनि बागै जों तिनि फातार हास्तेव थाङै बहकनि बागै सामुं खायनानै हनै थांलायो हाय फानो जों थांनानै लामा कुरि इंगै आबुनि बागैनो आं कक जाना मुसुंगो आजराय रंनो जे थाङै सामुं खाय जाय तंनाय रंनो सुदु बेंगालुरुया हायद्राबाद रगो चेन्नाइ रगो गोबां मा दिल्ली रगो चिनि तिप्रा हास्तेनि सराय सिकितो सराय बोसारक थाङै आजागाव कम्पानीआव जब खालाय दंबायो हाय फानो जों चिनि साकनो मो थांनानै नांनाय चिनि साकनो हामनानै नांनाय सतर्क तंनानै नांनाय बाइक रक चालक फानो जों स्पिड खालाय चालक यांनानै नांनाय आबाहायनि बिसिं तुइ खालायसे जों दिनि मा मो थांनाय जे थै थांनाय नत जों ताइ फुरगैना हरै मैया फियाबा गथां तंनाय रक जतन काहाम तंबाय थुं काहाम कुरुं तंनानै बागै आं जतननो कय हरो हातार हास्तेव तंनाय रकनो ताइ जों दिनि चिनि हावा तंगै मा जाया मा नङानि बागैनो दिनि जों थाङै फातार हास्तेव आमतुइ खालाय थुयै फायनान नांगो मास बादिया साप्ता बादिया साल बादिया खालायै गोबां मा फातार हास्तेनि बरक थुइलायै नगनि बरक तिप्रा बासि रक बलाय खनो खाखामजा खामबाय